Are, माथो सांसो? Arre, माथो सोमखोरसो? माबोरै दंलै? मोजाङैनो दं, मोजाङैनो दं. हाब नोंथां खबरफोरा माब्रैब्रा? दङलै नै इदिनो मोजाङैनो. नोंथाङालाय माबोरैथो दङ? दङलै नोंथां, माथो खालामबावनो? मोजाङैनो ना? मोजां गाज्रि गेजेरावनो दोङो। नोंथाङालाय दामानि माथो मावगासिनो दङ? दङलै नोंथां, माथो खालामबावनो? बे आन्ध्र प्रदेशआवनो फिसा खामानि मावलागासिनो दोङो। कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जादों नालाय। दा न'आवबो थांनो हाया, माथो खालामबावनो? नंगौ नामा? औ, आंनोल' खोन्थाबाय थानाय जाबाय। नोंथाङालाय दासान्दि माथो खालामबाय थादों? नैलै आंबो मोनसे खामानिनि थाखायनो आन्ध्रायावनो फैदोंमोन आंबो। बिदिब्ला माथो सानैजों एखेयानो जानानै दङ। दा आंबो लकडाउननि थाखायनो न'आवनो थांनो हाला। सोरनि अननायाव थाब फैबा मोजां जागौमोन। न'आवबो थांनो लुगैसोबायमोन। नोंगौ नोंथां, न'आवलाय थांनो लुबैबायमोन। दा लकडाउनानो जोंखौ जानानै गारबाय। दा मा जाबावगोन? आंबोथ' बेखौनो सानगासिनो दंलै, माला खुलिमारो। फैनायाबो गोबावानो जाबाय, दा लकडाउनफोराबो माला खुलिगोन? बेनोथ'लै, माला खुलिनाय जायो? दे बिदिब्ला नोंथां, उनाव रायज्लायलांसै मोनाबायबो। दे नोंथां, उनाव मालाबा मोजाङै सम लानानै रायज्लायनोसै। दे बिदिब्ला नोंथां। दे, थांदो दै। बाय।